न' मोनाखै सार, जेबो मोनाखै, जोंनाव अरुणाचलबो गैया सार, जेबो मोनाखै जों, न'बो गैया, जेबो मोनाखै। मानि थाखाय मोजां मोनदों माने सार, दाखालि जोंखौ मिटिं जानायाव जोंथ' इउपिपिएलआवमोन नालाय, नांगोल खाथिनि मानसिफ्रा जोंखौ सोदों आरो नाम हरदों, लिस्ट हरदों। दा मिटिङाव ओंखाराबाबो जों दाय जागोन नालाय जों ओंखारनांगौ जादों सार, बेनो आरो। दा बेहायनो होगोन, सारानो देरहागोन, सारनावनो होगोन। जों माने इउपिपिएलआव थांनाय जों मोजां माने जों हारिमुनि थाखाय, बर' हारिनि थाखाय ट्रेडिसनेल जाहाथे उनाव डेभेलप जागोन फिउचारनि थाखाय बेखौ साननानै जों आवगायबोदों आरोखि। जों गोदो नांगोलावनो थांखायाखै, मानो बुंनो होनबा आंबो थादोंमोन फरायसा गारफिनदां माखासे माबा बुस्थुफोर फेसिलिटि मोननो थाखाय दुखु मोननानै बेनिफ्राय ओंखारनो फैदों आरोखि। माबानिफ्राय नांगोलनिफ्राय सानो बेखौनो मोजां मोनगोन आरो मोजां मावगोन साननानै जों बे पारपासाव फैनाय जादों आरोखि। जाहाथे आरो उनाव जों गार'फोर, सावथाल आदिवासि लाबोनो हागोन, बेखिनिया केपासिटि दं आरो जोंनि आखायाव मानसिफ्रा आरो बै नांगोल मानसिखौ लाबोनो हागोन आरो सन्देह। थाखाय मोजां मोना नोंथांमोना फैदों? मानि थाखाय मोजां मोनदों माने सार, दाखालि जोंखौ मिटिं जानायाव जोंथ' इउपिपिएलआवमोन नालाय, नांगोल खाथिनि मानसिफ्रा जोंखौ सोदों आरो नाम हरदों, लिस्ट हरदों। दा मिटिङाव ओंखाराबाबो जों दाय जागोन नालाय जों ओंखारनांगौ जादों सार, बेनो आरो। दा बेहायनो होगोन, सारानो देरहागोन, सारनावनो होगोन। साबैसे फैदों नोंसोरो? जों बुरजा दङ, बे गासिबो जोब सार। मा मा गामिनिफ्राय फैदों? जाथ्रासिगुरिनि दं, ओमफ्राय जों बमब्रागुरिनि दङ। जों जाथ्रासि, बिसोर बमब्रागुरि, गामि दरनैनि। बावखुंग्रि बियामाव रन्जित बसुमतारिखौ माबायदि भटआव देरहागोन नोंथांमोना? भटखौथ' देरहागोन, देरहानाया जों बेहायनो होगोन सार। नोंथांमोनजों लोगोसे आरो गोबां मानसि फैनो दंबावो नामा बेबायदि? फैनो दङ दंनाया सार, खायसेखौ सोनो हादों, खायसेखौ सोनो हायाखै, बेहायनो दङ आरो। थांनाय समाव धनेस्वर गयारिया नोंसिनि औ एमसि थांदों मा मा सार। खामानि मावदों होननानै सानो? जेबो मावाखै, जेबो हराखै सार, बिसिनिफ्राय जों जेबो मोनाखै। बिसोर जे एमसिएलए थानाय समाव न' बां मोनदों ना मोनाखै? लामा न' मोनाखै सार, जेबो मोनाखै, जोंनाव अरुणाचलबो गैया सार, जेबो मोनाखै जों, न'बो गैया, जेबो मोनाखै जों। दा नैबे इउपिपिएल माबायदि सहाय खालामगोन सानो नोंसिनि रायजो राजा? दाथ' जों मोनगोन बादि सानदों, रायजो राजा सहाय होगोन, लामा सामा जाजोबदों, आगोलनि बादि नंला, दा मोजां जागासिनो दं आरो सार। नायगाव साउथ डिस्ट्रिक्ट नायगाव मावजा गामिनि फारवान मावजा गाव। दिनै इउपिपिएल दोलोआव नोंथांमोना मदद होनो सिगांबोदों, मा फोरमायगोन बे समाव? मानि थाखाय मोजां मोनो इउपिपिएलआव? थारमाने जों आगोल माने बिजबा दं नालाय, ओमफ्राय आं बिजिएमसिनि सासे नायगाव प्राइमारिनि सक्ति केन्द्र इनसार्जमोन आरो। दा जों केन्डिडेट हिसाबै दा बे बिपिएलआव जों जइन जानो फैदों आरोखि, गामिनि माखासे मानसिफ्रा। आरो माखासे खावसे इउपिपिएल दंखायो, नाथाय माखासे कर्मि बिजेपि वार्कार दं नालाय, जों दा खावसे फैनाय जादों इउपिपिएलआव जइन जानो थाखाय। दिनै नोंथाङा फैबाय, नोंथांजों लोगोसे आरो बेबायदिनो फैबावगोन नामा? दंबावो माखासे उसुबिदानि थाखाय हास्लाबाखै, इमारजेन्सि फैस्लाबनो हायाखै, न'खर लोमजानाय सानदों लाबोजोबनो हायाखै आरो। फैबावो दंबावो माखासे मानसि हास्लाबाखै आरो जों। दा जों 8 जनल' फैनाय जादों, दंबावो। हा? जोंजों दाबो 7 जन 8 जन फैबावगोनदां, 7 जनसो दङ केपासिटि गामियाव आरो खावसे इउपिपिएल दंखायो गामियाव। इउपिपिएलखौ मानि थाखाय मोजां मोनदों नोंथांमोना? जों माने इउपिपिएलआव थांनाय जों मोजां माने जों हारिमुनि थाखाय, बर' हारिनि थाखाय ट्रेडिसनेल जाहाथे उनाव डेभेलप जागोन फिउचारनि थाखाय बेखौ साननानै जों आवगायबोदों आरोखि। जों गोदो नांगोलावनो थांखायाखै, मानो बुंनो होनबा आंबो थादोंमोन फरायसा गारफिनदां माखासे माबा बुस्थुफोर फेसिलिटि मोननो थाखाय दुखु मोननानै बेनिफ्राय ओंखारनो फैदों आरोखि। माबानिफ्राय नांगोलनिफ्राय आंबो सासे पुलिसजों जादोंमोन बे नायगाव प्राइमारियावनो, नाथाय बेखौ दुखु मोननानै दा एंगारनानै बिजिएमआव हाबदोंमोन। आरो दिनै बिजिएमनिफ्राय जेबो मोनथाय सुबिदा मोननो थाखाय दाखालि साथा फैसा हरदों, थाइसे मोनाखै आं सक्ति केन्द्र हिसाबैबो बे आं दुखु मोननानै दिनै जों गामि कयजन बिजेपि वार्कारखौ लानानै दिनै बे जइन जानो फैदों आरोखि। जाहाथे जों सारा मोजां मावगोन होननानै होनाय हिसाबै, जाहाथे भबिसत जोंनि फिउचार लाइफआ गथ'नि थाखाय मोजां जायो इडुकेसन लाइफफ्राव, बिनि थाखाय जों बे माखासे हान्जाखौ दोलोखौ लाफैनाय जादों आरोखि। आरो फैबावगोन आरो माखासे जों गामिनिफ्राय दङ आरो जों बावखुंग्रि समस्ति। बावखुंग्रि बियाबाव रन्जित बसुमतारिया बिसायख'थि गेलेगोन, नोंथांमोननि केन्डिडेट। नोंथांनि नोजोराव देरहागोन ना देरहाया बावखुंग्रि बियाबाव? आंथ' सन्देह देरहागोन बादि, देरहा आइडिया माने। आरो आं माखासे आदिबासिबो लोगो दं, आंनाव पार्टनार दं, गार'फोर दङ, बेखौ लाबोफायो दाबो आङो। बेखिनि आं साहस दं आरो। आंनि लोगोबो दङ, गोदो फरायसुनाय माखासे मानसिफ्रा दाबो लाबोफायो। बे नांगोल फाजों दाबो हायो माखासे मानसिखौ, बेखिनि आं साहस दं आरो, बेखौ आं बुंनो। रन्जित बसुमतारि बिथाङा रायजोफोरनि मदद मोनगोन होननानै सानो ना? आं सानो बेखौनो मोजां मोनगोन आरो मोजां मावगोन साननानै जों बे पारपासाव फैनाय जायो आरोखि।
जाहाथे आरो उनाव जों गार'फोर सावथाल आदिवासि लाबोनो हागोन आरो बेखिनिया केपासिटि दं आरो आंनि आखायाव मानसिफ्रा आरो बै नांगोल मानसिखौ लाबोनो हागोन आं सन्देह दं बेखौ आरो दाउट दं आरो बेखौ खिला बुंबाय आरो बेखिनि आं बुंनांगौआ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय ना